ওটা সে তো তুলে ভালো আরো ভালো ওইটা না ভালো রিডিশন ওরে তো শেষ আমরা সাবধান লাগবে তোর ভাবে আবার ভালো kita kau lihat, Heidi kau lihat. Tuma hon civil dress जों थांलायगा एम्बुस खालायगा गाना चम्पनगर बोखांनि गारि जेफोर हावाइबारि फाइ सफायगा इको गारि कायसा गुफुरनि कालार टिया 01 सरि टिया 06 टाउन A0473 ओंखाय आंनि थानि खबर दंमोन इखा गारि बायब सब समय कलानपुर खुवाई तेलेमरा एलाकाव फाइब ड्राग्स फारि थाङो बर तेलेमरा खायजाखाय रेप केसनि आसामी बो गेंग रेपनि आसामी ओंखाय रो मातो यनि बागि बो चम्पनगर नकरा खाय दङो आरो सिबो गेंग चालगो रे गता हन रेकेट चालगो ओंखाय बनो नायसो म बालखा तिनि खै बनि लगे गारि मालखुं बिसिङो साबन केस बिसिङो प्राय 10 ग्राम तै ब्राउन सुगार मांखा आबनि बाजाराव दामं ना अंगानो प्राय 40 থেকে 50 হাজার আপনি লগে বিন লগে তাই রাং নগদ বুমাंखाजों 15,000 রাং নগদ मांखा बिन थानिजों आसामिनि मुंखा जाहिद मिया ब दैमदु चाकमाकारनि